नों पास जाबाय वाह हामथारबाय आइ आरो जोंनि क्लासनि देरहासारनाया फार्स्ट क्लास पास जाबाय वाह एथ' ब्रिलियेन्ट बियो खमखि खाफाल गोनांलै बियो बे देरहासार होननायनि बिमा बिफाया हानो हा गुबै बिफा जानो मोनाखसै बिहाव बिफा जाबानो जाबाय मुङा जेरै रिमोनला रिमोननायजोंनो खोथाफ्रानो थाबथाथारलालै बेनि गलसुथियाव माथो जोंना गालान फिसा थारला नंखायबो नङालै बोरायफोरनि मुङा जेरै देन्था गाला गुस्थियाबो एरै थरलालानो नोंनालाय नोंना मुङा जेरै बादर सिं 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 आखाइबो नासिरा आखाइ नासिरा होननानै आं मा खावदों सोरखौ आं मा खालामदों ओइ आगै रिमोनला रिमोन सुनायनाय नुवाखै होमबा मोदोमाव दाङाबानो जायैबादि सेंग्रा गोरलैयानो हाखाया र' मालाबा नोंनि आखाइखौ थबस्र' दानस'ना होगोन आङो दानस' नोंहासो लस बर' सावथुन मुलुगनि गागि फावगिरि आरो दिहुनगिरि बिकास बसुमतारिया अबथिरा जिउ गोमाबाय मिथिनाय बादिब्ला गागि फावगिरि आरो दिहुनगिरि बिकास बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो गल ब्लाडाराव टिउमार जानायजों नाख्रेबजाना दंमोन बेखौनो क'क्राझार एमआरएम देहा फाहामसालियाव माखासे सम फाहामथाय होनायनि उनाव थांनाय मोनानि 9 बाजिसोआव गोजौ फाहामथाय होनो सिलिगुरियाव लांनाय जादोंमोन नाथाय सिलिगुरिसिम मोनहैनानै फाहामथाय होनो नाजानायावनो दिनै फुंनि 5 बाजिसोआव जोबथाहांबोयो गागि फावगिरि आरो दिहुनगिरि बिकास बसुमतारिया मख'नो गोनांदि बर' सावथुन मुलुगखौ फोथांबोनाय आरो जोथोन लाबोनायाव फावगिरि बिकास बसुमतारिनि गोबां बिहोमा दं बर' सावथुननि फोथाराव माब्लाबा दिहुनगिरि माब्लाबा फावगिरि आरो माब्लाबा दुलाराय बर' महरगिरि गौथुमनि आफादगिरि लोगोसे बिसानि बोसोनगिरि जानानै बर' सावथुनखौ सिबिबोदोंमोन फावगिरि बिकास बसुमतारिया थाइजौ गोमोनखौ सायाव नायनानै सोर बुंनो हायो गोखैना गोदै आफा आदा देरहासारखौ सोरबासो फाफानदेरनानै जेलाव हरदों आं जेबो मिथिया आं जेबो मिथिया आफा आदा देरहासारनि जेल जानांनायनि फाफानदेरगिरिफ्रा सोरसो बेखौ नों मिथिगौ आफा नों मिथिगौ मिथिनानै मा खालामनो नों मा खालामनो नों नाथाय गोबाव सम बर' सावथुनखौ फोथांबोनायनि उनाव 55 बोसोर बैसोआव जोबथाहांबोयो गागि फावगिरि बिकास बसुमतारिया बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव दिनै बर' सावथुन मुलुगनि गोबां फावगिरिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबदों सार नङा मानोना आं बावहाय मन्थ्रि हिसाबै फैयाखै आं फैदों आंनि आंगोनि मंगल मास्टारनि सासे फरायसानि खाथियाव जाय फोरोंगिरिनि गुबै फोरोंनायखौ मोनदों मिनाखौ हाबा खालामनानै नोङो नोंनि जोहोलावनि धोरोमखौ लाखिदों नोंनो आं माबा मोनसे बान्था होनानै नोंनि बे दिन्थिसंखौ आं गाहाय खालामनो सानाखै नोंसिनि गोदान संसारा आलो गोजोन जाथों बे जिबौ गांसोमा आंनि न'आव बोरै थाफैखो र' नोंखौ पायनिर एकाडेमी बर्मायाव एचएस पास इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनिर एकाडेमी बर्मायाव एचएस पास इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमी बर्मायाव एचएस पास इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनिर एकाडेमी बर्मायाव आलादायै नीट आरो जेईईनि कचिंबो होफानाय जायो पायनिर एकाडेमी बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।